खुलुमबाय स्टुडिय'आव आं उदांस्रि मुसाहारि गाजा गोमजायै महनपुर आनसलिक रंजालि बैसागु आफादनि 42थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया जोबनानै थांबाय। नंगौ 14 आरो 15 एप्रिल मोसौ बैसागु आरो बैसाग दाननि 1 खालार रंजालि बैसागु सानैनि हाबाफारिजों गाजा गोमजायै महनपुर आनसलिक रंजालि बैसागु आफादनि 42थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया जोबनानै थांबाय। मख'जाथावदि गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो सैत्र दाननि जोबथा सान एबा मोसौ बैसागुखालि फुंनि समावनो मोसौ थुखैनाय नेम खान्थिनिफ्राय जागायनानै बैसाग दाननि 1 खालाराव फुङाव फिरफिला बिरहोनानै बेलासि गेवलां मोसानाय बादायनाय आरो बारदै सिख्ला मोसानाय बादायनाय आरो बायदि बायदि समायना रमायना हाबाफारिनि गेजेरजों हाबाफारिया गाजा गोमजायै जोबलाङो। मोसानाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी लोगोसे गाहाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बाबुल बर' बिथाङा। गिबियावनो नोंथांमोननि निउस मिडियानि चेनेलसिम महनपुर आनसलिक रंजालि बैसाग खुंथाय आफादनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। दा हाबाफारि हिसाबै मैया सानसेमोन दिनै सानसे साननैनि हाबाफारिजों जों महनपुर आनसलिक रंजालि बैसागु आफादा खुंनाय जादों। दा खुङै खुङै दिनैसिम 47थि बोसोरसिम आगानसे फैबाय। दा बे समाव जोङो मैयानि सानाव जों फुंनिफ्राय मोसौ थुखैनाय हाबाफारि बेजों लोगोसे खुंखा जानाय हाबाफारि आरो बोराय बुरै दोलो गथ' गथायनि माखासे मोसानाय मेथाइ खननाय बे गासैबो आयदाफारियाव जों बादायनाय हाबाफारिखौ मैया जों खुंफुंबाय। दा दिनै जों मोननै गोगोम हाबाफारि हिसाबै जोंहा फुङाव जोंहा आफादनि फिरफिला बिरनाय हाबाफारि बे जाना थांबाय आरो लोगोसेनो दा बर्थमान सोलिगासिनो दं जोंहा बारदै सिख्ला मोसानाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे जोबनायनि उनाव जोंहा बैसागु गेवलां मोसानाय बे हाबाफारिया जागोन। दा बे हाबाफारि साननैनि हाबाफारियाव जों ओनसोलनि जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि उदालगुरि जिल्लानि गाहाय नेहाथारिजों लोगोसे जोंहा बर' थुनलाइ आफादनि जोंहा गाहाय नेहाथारि बिथांमोनखौ जों हांख्रायना लाबोदों। बिथांमोना हांख्रायनाय लेखा जोंनि महनपुर हालामाव नुजाथिफैदों। दा बोथोराबो जोंखौ एसे अनबाय। मैयानि दिनावथ' मोजाङैनो थांबाय, दिनैबो दा एसे बार खोलो खोलो बारदों खिन्थु अखा हाथ'वाखै। दा जों बोथोरजों जोंनि हाबाफारिजों जों देग्लाय मोजां खुंफुंनो हानायखौ जों अनुभब खालामदों आरो। नोंथांमोना गाजा गोमजायै जोबोद मेहेर गोनाङै खुंदों। सरकारि फारसेथिंबो नोंथांमोना बेफोरबायदि अनसुंथाइ सरकारनि फारसेथिंथ' जोंहा स्टेटनिफ्राय बोसोरे एसे 1.5 लाखखौ मोनोमोन खिन्थु देग्लाय मोनगोन ना मोना दासिम जेबो खबर गैया। मोनगोन बायदिखौ बुंदों खिन्थु दासिम जेबो खबर गैया। आरो लोगोसेनो जोंहा बर्थमान रुलिं गभर्नमेन्ट हिसाबै जोंनियावनो मिनिस्टारा जोंनिनो हालामनिनो बिथाङाबो बोसोरे माबा मोनसे अनसुंथाइ हरो। दा MCLA MLA बिथांमोननिफ्राय जों एसे एनै अनसुंथाइखौ जों मोनो आरो जोंनि एरियानि माखासे जोंनि वेल विजारफोरनिफ्राय जों एसे एनै अनसुंथाइ लानानै जों बे हाबाफारिखौ जों खुंनाय जायो आरो। रायजो राजानि हेफाजाबा माबायदि? हेफाजाबा जथेस्थ'। मेन पावार हिसाबै जोंहा एसे खम जायो खिन्थु पाब्लिक हिसाबै पार्टिसिपेन्टफ्रा जोंहा गामिनिफ्राय फैबाय थादों आरो फैगौ 50 बोसोराव जों गल्डेन जुबलि फाथिनो लाबाय थादों। बेयाव जों एसे जोंनि फिल्डखौ एसे बारायनो जों सानदों आरो। दिनै जोबथा आरो मोनाबिलियाव जों बिदि जोंहा जास्ट गेवलां मेल जोबखांनायनि गेवलां मोसानाय जोबखांनायनि उनाव जोंहा साननैनि हाबाफारियाव जिथुनाखि आयदाफोर जाबाय बिथांमोननो जों प्राइज होगोन, कनसलेसन प्राइज मान बान्था होगोन। बिथांमोननि प्राइज जोबखांनायनि उनावनो जों हाबाफारिखौ फोजोबगोन। जों मोनायाव बिदि आधुनिक कालचारेल प्रग्राम जों बिदि लाखिनाय जायाखै। गिबियावनो नोंथांमोननि निउस मिडियानिसिम साबायखर बावहरग्रोनाय थाबाय। दा आं दिनै महनपुर आनसलिक रंजालि बैसागु आफादनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। दा फैयै फैयै दिनैसिम 47तम बोसोराव आगान सुरबाय बा 47थि बोसोराव आगान सुरबाय महनपुर आनसलिक रंजालि बैसागु आफादा। दा गोदो जोंनि आबै आबौमोना जों खोनानो मोनबोदोंमोन बैसागुखौहाय गामि गामि लामा सामा बिदिनो फोथार खुंबोनायखौ। दा बेनिनो माखासे जोंनि सानसुमैफ्रा सान गोथौ सुबुंफोरा बे बुस्थुखौ गामिनिफ्राय जोंनि नैबे महनपुर आनसलिक रंजालि बैसागु जौसाङाव लाबोनाय जादोंमोन 47थि बोसोरनि सिगांनो। बिथांमोनखौ जों साबायखर बावनांगोन। बिथांमोननि नाजानायनि थाखायनो दिनै जों बे समाव जों बैसागुखौ जौसाङाव मोनफैनो हानाय जाबाय आरो। दा हाबाफारि हिसाबै जोंहा साननैनि हाबाफारि लानाय जादों। दा दिनै सेथि साननि सेथि हाबाफारि हिसाबै जों मोसौ थुखैनाय लादों। बेनि उनाव जोंहा खुंखा जानाय दङ। बेनि उनाव जोंहा हारिमु आयदायाव बायदि बिथिङाव बादायनाय दङ आरो गाबोननि दिनाव जोंहा दङ
गेवलां मोसानाय बादायनाय आरो आइजो मोसानाय बादायनाय आरो लोगोसेनो जोंहा माखासे आलासि हांख्रायनानै लाबोदों जोङो दा साननैनि गाजा गोमजा हाबाफारिजों जों महनपुर आनसलिक रंजालि बैसागु आफादा जों देग्लायबो खुंनो लादों आरो दा दिनै सेथि साननि गिबि हाबाफारि हिसाबै मोसौ थुखैनाय दा बेथ' एंगारनो हायै मोनसे जोंनि फोरबो होननानै बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला गोदो गोदायनिफ्रायनो जों बर' समाजा मोसौजों गोथौ सोमोन्दो दं मोसौखौ जों फिसिबोनानै बिथांमोननिफ्रायनो जों हाल एवनानै जों गोबां खेथि बाथि बानायबोदों आरो बिथांमोन मोसौनिफ्रायनो जों गाइखेरनो गोबोरखिनो बायदि आबादाव जों बाहायबोनानै जों खाथि सोमोन्दो थानायखाय जों दिनैबो बावनो हायाखै मानो होनना बुङोब्ला गोदोनिफ्रायनो आबै आबौआ जोंखौ फोरोंबोदों जों नुबोदों मोसौखौ माबायदि जोंनि समाजा अनसायबोदों दा बे हिसाबैनो जों दिनैनि जुगाव जों मोसौ थुखैनाय हाबाफारिखौ नैबे हाबाफारियाव जों सरजाबना लादों आरो बेनि उनाव जोंहा खुंखा जानाय हाबाफारि बेफोरखौबो गोदोनिफ्रायनो आबै आबौमोना जोंखौ फोरोंबोदों गामि गामि बिदिनो गोबां बिदनि मैगं 101था बिदनि मैगंफोरखौ खाङै खाङै गामि गामि जायो दिनैसिमबो किसुमान गामियाव जाला दा किसुमान गामियाव जायो दा बे बुस्थुखौनो जों आनसलिक हिसाबै जों महनपुर आनसलिक रंजालि बैसागु आफादा बे हाबाफारिफोरखौ सरजाबनानै लानानै साननैनि गोग्गोम हाबाफारिजों जों खुंनो लानाय जादों। गिबि गिबियाव नोंथांमोननि चेनेलजों बयखौबो गोदान बोसोर बैसागुनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय लोगोसे महनपुर आनसलिक रंजालि बैसागु आफादनिफ्राय बयनिसिमबो बुहुमनि दाब दाब जायगायाव थानाय बर' सुबुंनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय जासिहरग्रोबाय बेजों लोगोसेनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायनो मोनना गोजोननाय मोनदोंदि देग्लाय महनपुर आनसलिक रंजालि बैसागुआ 47थि बोसोर जाबाय बे 47 बोसोराव जों गोबां आयदाफोर सामलायबोबाय आरो जोङो गोबां मोसानाय बिदिनो बारदै सिख्ला मोसानाय गेवलां बैसागु मोसानाय जावजा मोसानाय हानजा मेथाइ खननाय बेफोरबायदि आयदाफारिफोरखौ लानानै जोङो दिनैसिम 47 बोसोराव आगान होबाय बेजों लोगोसेनो जोंहा 2 बोसोरनि उनावनो जोंहा गल्डेन जुबलि फैगासिनो दं बे गल्डेन जुबलिखौ जोङो गोबां गाजा गोमजायै खुंनो थाखाय साखाफारा जाना दङ जोङो आसामनि दाब दाब जायगायाव थानाय बर' सुबुंफोरखौ लानानै खुंनो थाखाय जोङो सिमां नुना दङ आरो जोङो माने दानिफ्रायनो साखाफारा जाबाय थादों आरो फैबाय थानाय गल्डेन जुबलिखौ जों खुंनो थाखाय देग्लायनि जि माने हाबाफारि जोंहा बर' समाजजों सोमोन्दो थानाय मोसौ थुखैनायनिफ्राय लानानै गासै हाबाफारिखौनो जोङो देग्लाय खुंलांनो थाखाय आवगायदों देग्लाय जि माने मोसौ थुखैनाय दिनै जागायबाय जानानै थांबाय दा बेजों लोगोसे दान्दिसे समनि उनाव जोंहा जि खुंखा जानाय बेखौबो जों लानाय जादों आरो खुंखा जानायाव जोंहा दा दान्दिसे समनि उनावनो जागोन दा बेखिनि हाबाफारि आरो लोगोसे दा जोंहा बेलासिनिफ्राय जि हारिमु आयदा बादायनाय बेखौ लानाय जादों दा बेबायदिनो जोंहा गाबोनबो दङ गाबोन जोङो गोबां आलासि लानानै गेवलां मेल बा बान्था राननाय मेल बेखौबो लानाय जादों दा बेजों लोगोसेनो जोङो बुहुमनि गासै बर' फिसाफोरनोनो जोङो मोनसे मेसेज होनो नागिरदों जोङो गोदोनि बायदि बैसागुखौ रंजानायनिफ्राय जोङो नैबे जौस्राङाव लाबोना रंजानाया जोंनि थाखाय मोजां आरो जोङो बर' हारिमुखौ जों मोजां लांनो हागोन होननानै जोङो जोंनि जि साननाय हनाय जोंनि गेदेमाफ्रा साननाय हनायजों जोङो नैबे दिनैसिम बैसागुखौ जोङो जौस्राङाव लाना फैदों आरो बेखिनि गिबियावनो आङो खुलुमनाय जासिग्रोबाय नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों महनपुर आनसलिक रंजालि बैसागु आफादा दिनै 47थि खुंथाय जाफैबाय दा बेयाव दिनै गिबि खेबनि हाबाफारि मोसौ थुखैनाय हाबाफारि आरो नैथियाव दङ जोंहा खुंखा जानाय दा बेखौ जोङो आं एसे मोसौ थुखैनायनि सोमोन्दै एसे बुंनो सानबाय आखायाव लादों गोदो गोदायनिफ्रायनो जिथु पारम्परिक बर'फोरजों आरो मोसौजों बेयाव आबादारि लोब्बा थानाय बेनिखायनो गोदो गोदायनिफ्राय आबै आबौमोनहा जे मोसौखौ थुखैयो बोसोरनि बे संक्रान्ति समाव जोबथा माने लास्ट बे बैसागनि लास्ट आरो दिनखालि दा बेयाव गाबोननिफ्राय गोदान बोसोर हाबगोन जेनेबा बैसागनि 1 थारिख हाबगोन बेयाव जोबथा संक्रान्ति खालि मोसौफोरखौ थुखैनानै बेनो ओरैबायदि मोनसे गानहोयो थारमाने खाथ्रि बिबार आरो दावा बिबार बेनिफ्राय गोबां मोननै मोनथामसो एन्टिसेप्टिक माने एन्टिबाय'टिक्स बुस्थुफोरखौ गोदोनायाव गानहोनानै मोसौनियाव जिथुनाखि गोदान बोसोर गोदान दै गोदान बारहावाजों फैनाय बेमारफ्रा जाहाथे जाया बिनि थाखायनो मोसौखौ थुखैयो आरो गोदान दोनदाल होनानै बिसोरखौ गोदान बोसोरखौ बरायनायाव खाबु होयो आरो दा गोदान दिरुं होनानै दा बेखौनो जों गोदोनिफ्राय सोलिबोदों आरो दाबो सोलिगासिनो दङ आं बेखौनो सरजाबदों साइन्टिफिक मेथडजों नायोबा एक्सुवेलि बियो मोनसे एन्टिबाय'टिक्स मोनसे फर्मुला आरो मोसौखौ बेमारनिफ्राय गोजानाव दोननाय आरो बे दा मोजां मोनदों दिनै जों महनपुर आनसलिक बैसागुआ एसे राजौवा हिसाबै जों थुखैबाय फ्राय गामि न'खर मोसौ गैला दा ट्रेक्टरानो खेथियाव बाहागो लानाय जिहेथु
दा जों आनसलिक हिसाबै जों बेयाव दिनै मोसौखौ थुखैनाय जाबाय आरो बेनि उनाव जों दसे उनावहाय जिथुनाखि खुंखा 101था बिदनि जातनि जिथुनाखि मैगं थाइगं बिलाइ बेफोरखौ जों खांखांजोब्बाय दसे उनाव नोंथांमोननो जों खोन्थागोन आरो नोंथांमोनाबो जालांनो हागोन बेखौथ' मिथिखागौआनोसै जिथुनाखि 101था जिथु बे बिभागनि मैगं मैलायाव ओरैबायदि माने मुलिनि बिफांफोर दङ जों बेखौ जायो आरो बेनि गेजेराव बबेबा बिस गोनांबो थायो बिस गैयैबो थायो बेयाव ज' जानानै माने बिसबाबो गैया जालांजोबो आरो दा जों बुजिगौ मानसिनि देहायाव बहुद बेराम जायो दा स्पेसियेलि डायबेटिस केन्सार आरो बहुद बायदि रोखोमनि बेमाराव जों बिनिफ्राय माखासे एन्टिबडिखौ जों मोनो होननानै जों सानना लायो आरो बेखिनि दा नोंथांमोना जि फालिबोनाय औ नोंथांमोननि आनसलिकआ बे बैसागो फालिबोनाया माबोरै खौसेथि लाबोनो हादों नोंथांमोननि बे आनसलिकआव आरो मोनबेसे गामि दङ जोंनि महनपुर रंजालि आनसलिक बैसागुआव गासै 12था गामि दङ 12थानि गेजेराव मालाबा एसे खम बेसा जायो आरो सिगां सान्दि जोङो बाहेरानिफ्रायबो लाबोयोमोन दा मोनफ्रोमबो एरियायाव जिहेथु गावबागाव खुङो दा बेनिखायनो गोजाननिफ्रा बाहागो लाफैनाया एसे खम जाबाय दा जोंनि बे 12था गामिनि गेजेरावनो जोङो बेखौ सोलिबाय थायो आंनि नोजोराव आरो आंनि मोन्दांथियाव जोङो गोदान बोसोर बैसागुखौ बेयाव जौस्राङाव लाबोनाय लोगो लोगोनो जों गोबांथार माने गाज्रि आखल आखुफोरखौ रैखा खालामनानै माने गोजौआव लाबोनो हादों आं बेखौ नोजोर बोदों आरो नंमारगौबो बाथ्राया जिथुनाखि गामियाव एखेबारे गेला गेल जुमाय लोंनानै थानाय बेफोरखौ जोङो दा गैया खालामनो हादों आरो जौस्राङाव लाबोनाय लोगो लोगो आरो मोनसे स्टेन्डार्ड फर्मआव फैबाय बयबो आरो कम्पिटिटिभ मुडआव फैबाय ड्रेसा स्टेन्डार्ड जाबाय जों बेखौ खोब बाख्नायनो गोनां जादों आरो आं सान्दों आरो जोङो बेनि अनगायैबो जों बांसिन साबसिन हामसिनखौ जोङो नाजाबाय थागोन आं बेखौ बुंदों आरो गामिजों गामि खौसेथि जालायदों होननानै सानो नामा सानदों नंगौ बे सैथोथार बाथ्राया आं एगजाम्पोल हिसाबैनो बुंबाय नै दाख्लैबावै जोंहा इलेक्सना जोबना थांबाय बे इलेक्सनाव मोनफ्रोमबो गामियावनो पार्टिया मोननै मोनथाम थायो मालाबा जोंनि मानसिफ्रा एसे सानो नों उमुक पार्टि आं उमुक पार्टि बेयाव मालाबा अनलायनाय आरो बुजिलायनाया खम जानानै थानोबो हागौ खिन्थु नैबे बैसागुनि बोथोराव बिनि गामिजों बै गामि बे न'खरजों बै न'खर बयबो खौसेयै ज' रंजालायनायाव थांनाय बारनि जिथु गाज्रि मोनलायनाय बोराबलायनाय इलेक्सनाव नांलाय खमलाय जानाय बेफोरखौ जों ओइदिनखालि बावगारजोबनो हायो आरो बेखिनिखौ जों मोजां सुबिदा मोनो